गिबि-गिबियावनो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट इउएन एकाडेमि बर्डनि साफ्रोमबो बिबानगिरि सार बिथांमोनखौ सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमि बर्डनि सिङाव थानाय सेथि मासियाव आवग्रिनाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावदों आरो बरायदों। दिनै सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमि बर्डनि बानजायनायाव माइनावस्रि इउएन एकाडेमियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमि बर्डनि सिङाव थानाय सेथि मासियाव आवग्रिनाय गासै 61 सा फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। बे फोरबोआव इउएन बर्डनि आफादगिरि गिरेन स्वर्गियारि बिथांनि मासि सामलायनायाव फोरबोखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी बिथाङा। बे फोरबोआवनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित स्वर्गियारि बिथां। माननि आलासि महरै बाहागो लाफैयो सनितपुर जिल्ला बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि पदुराम बर' बिथां आरो सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि सुनिराम नार्जारी बिथांजों लोगोसे जिल्ला एबसुनि गोबां बिबानगिरि बिथांमोन आरो राङापारा दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोन आरो राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन इउएन एकाडेमिनि गोरायुं आरो लोगो फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैयो। लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय, सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय, लोगोसेनो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय बिथांखौ खावलायबाय। दिनै सनितपुर जिल्ला जि इउएन एकाडेमि जि बर्ड दङ, बे हाबाफारिया नैबे माइनावस्रि इउएन एकाडेमिनि जि लांगोनायाव 2023 मायथाइनि जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना इउएन एकाडेमियाव फरायनानै सेथि थाखोआव मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों, बिथांमोननि मान बावनाय बे हाबाफारियाव आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे गाहाय आलासि महरै बेहाय बाहागो लाफैदों आरो बेहाय बाहागो लानानै फरायसा फरायसुलि बिथांमोनदों जोङो बिथांमोननि जि थांखि, जि गल, बे बाथ्राफोरखौ जोङो बेहाय सावरायदों आरो बेवहायनो आङो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायगोन मोनसे बाथ्राखौ, जाहाथे गावनि थांखि होसोनायाव जेन गावनो हेंथा जानाङा। जोंनि गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना थांखिखौ गोबां बुङो, नाथाय बै थांखिखौ बावनानै मालाबा गावनि न'खरनिफ्राय नांगौबायदि बेसाद मुवाफोरखौ होनो हायाब्लानो गावनि थांखिखौ बावनानै बै बेसाद मुवा मोनैयावसो मुखुब जानानै गावनि फरायनायखौनो एंगारो, द्रप आउट जालाङो आरो गावनि थांखिया बहाबानो थालाङो। बेनिखायनो आं खावलायगोन फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ गावनि थांखि होसोनायाव गावनो जेन हेंथा जानाङा, आं बेखौ खावलायदों। आरो नैबेयाव बाहागो लानानै खोब आङो गोजोननाय मोन्दों दि बेहाय गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना लोगो लालायनानै दिनै सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमि बर्डआ नैथि खेबनि थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादनिबो मानगोनां आफादगिरि मदन बसुमतारी बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदों आरो बेवहाय गोबां फोरोंगिरि सार बिथांमोनबो बेवहाय बाहागो लादों। थ' आङो गोजोनदों दि बेवहाय माखासे गारजेनफोराबो बेहाय दंमोन, गिबि-गिबियावनो बेहायनो बाहागो लादों। जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट इउएन एकाडेमि बर्डनि गोबां लाइमोनफोरा साफ्रोमबो बिबानगिरि सार बिथांमोनखौ फरायसाफोरा जाहैयो, बिसोर खाबजानो हाया, जायनि जाहोनाव बिसोर द्रप आउट जायो। सोरबाबानि बेलायाव माखासे मेरिज हाबा जानायफ्रा जाहैयो। बेनो दा आं बेखौनो बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंखादों दि जिहेतु जोङो दिनै जोङो जाय फोरोंगिरि सार बिथांमोननो फोरोंनो मोन्दोंमोन, जाय लोगो बिथांमोनखौ जोङो लोगोआव दङमोन, दा बै लोगो बिथांमोना जोंजों थानाय नङा, बै फोरोंगिरि बिथांमोना जोंजों थानाय नङा, बिमा बिफाया जोंजों थानाय नङा। जोङो गुबुन गुबुन कलेजफोराव एडमिसन लाहैगोन, गुबुन गुबुन जायगाफोराव थांगोन, गुबुन गुबुन जायगायाव जों गुबुन फोरोंगिरि लोगो मोनगोन, गुबुन लोगो मोनगोन। दा बै लोगोफ्रा नोंनि बोरै जानो हानाय गिबियाव नों बुजिना लानांगोन। बेनिखायनो जोंहा फरायसा फरायसुलि बिथांमोना गोसो हमथानायनि गोनांथि दङ। जेला नोङो गोसोखौ हमथानानै नोंनि थांखिया, नोंनि नोजोरा मोनसेयाव थागोन, अब्लानो बेबायदि रोखोमनि गुबुन गुबुन जि साननाय हनाय गुबुन गोदान लोगो मोनोब्लाबो गावनि जि थांखि होसोनाय बे थांखिसिम मोनहैनो हायो आरो। दिनैनि लाइमोनफोरा गोबां मबाइल बाहायो, मबाइल बाहायनानै लाइमोनफोरा बेसेबां जाफुंसारदों? मबाइला एक्सुवेलि गाज्रि नङा। मबाइलनि गेजेरजों जोङो बुहुमनि बाथ्राफोरखौ मिथियो आरो मबाइलनि गेजेरजोंनो नोङो माखासे क्लासफोरखौ थाखोआव मोननो हायाब्लाबो मबाइलनि गेजेरजों जोङो मोनदांनो हायो। नाथाय बै मबाइलखौनो नोङो जुदि गुबुन मोनसे नेगेटिभ लेभेलाव जुदि बाहायोब्ला नोंनि जिउखौ बियो फोथैनायावबो माने बांद्राय खमायनि गोनांथि गैया आरो। दा मबाइल लानायखौ नोंथाङा मा बुङो? आङो बुंगोन मबाइलखौ जोंनो नांगौ, बेयो दिनैनि मुगायाव गोनांथि दङ, खिन्थु मबाइलखौ
जोङो नेगेटिभ लेभेलाव बाहायालासिनो पजिटिभ लेभेलाव बाहायोब्ला बे नोंनि जिउआव साक्सेस खालामगोन। थेंक इउ। सारमोना जिहेतु नैबे बराय फोरबो लादों बिनि सायाव मा फोरमायगोन? बे बराय फोरबोआ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों जे सनितपुर जिल्ला UN एकाडेमि बर्डनि सिङाव थानाय गासिबो फरायसालिफोराव सेथि मासि मोननाय एबा स्टार मोननाय डिस्टिंसन मोननाय बे फरायसाफोरखौ जोङो बरायनानै फरायसाफोरनि गेजेराव मोनसे थुलुंगानाय लाबोनो जों सानदों। बेखायनो बे हाबाफारिखौ जों लानाय जायो बोसोरफ्रोमबो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां जित सरगियारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां मदन चन्द्र बसुमतारी, लोगोसे आरो बारग' आफादगिरि पदुराम बर' सारमोनखौ हांख्रायना लाबोनाय जादों। गुबुन बोसोरनि बायदियाव देग्लाय माबायदि नोंथांमोना पास खालामनो हादों? थांनाय बोसोर एबा गुबुन गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय जों साबसिन रिजाल्ट मोननो हादों। मानो होनबा जोंनि गंफ्रोमबो UN एकाडेमिफोरानो 100% उथ्रिसार जानो हादों आरो फार्स्ट डिभिसनाबो जोंहा बांसिन दं देग्लाय। टटेल हिसाबै बेसेबां? देग्लाय फार्स्ट डिभिसना 61 फरायसा फार्स्ट डिभिसन मोनदों। लोगोसे गासै एग्जाम होदोंमोन जोंहा 112 माने आन्जाद होनाय जादोंमोन। बेनि मादाव 100 पास खालामनो हादों आरो। दा नैबे जिथु 12सिम आपग्रेड जानाय बेयाव UN एकाडेमिया माबायदि बिफाव लागोन? बे 12सिम आपग्रेड जानाय बिथिङाव जोङो गंफ्रोमबो UN एकाडेमिया बिनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो आङो गिबियाव जोङो थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो 20निफ्रायनो जोङो UN एकाडेमि बाटासफोराव हायार सेकेन्डारिखौ थिसननानै लानाय जाबाय आरो उननि समफोराव जोंनि UN एकाडेमिफोराबो बिनि सायाव राहा लागोन। जिल्ला हिसाबै गंबेसे आपग्रेड जादों? दा जिल्ला हिसाबै हायार सेकेन्डारि थाखोआव आपग्रेड जानाया जोंनि UN एकाडेमि बाटासफोरावल' जादों। माखासे UN एकाडेमि बिथांमोना दा सानगासिनो दङ बेनि सायाव। जिल्लानि सिङाव गंबेसे UN एकाडेमिया? जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव गासै 50 UN एकाडेमिफोर दङ। नाथाय दिनैनि बे हाबाफारियाव गासै 9 UN एकाडेमिफोरा बाहागो लानो हादों। फोरोंगिरि आरो फोरोंगिरि आरो गोरायुं बिथांमोननिसिम आंनिफ्राय खावलायनाय जाहाथे उननि समफोरावबो बिनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो सोलोंथाइ होनो हायो। जे दानि आथिखालनि जिथु मुगायाव गोग्गो सोलोंथाइजों लोगोसे जोङो जोंनि गथ'फोरखौ जों गुबुन मिडियामफोरजों जोङो कम्पिट खालामनो हानाय बायदि जोङो मोजां सोलोंथाइ होनो हानांगोन। बेखिनियानो। थेंक इउ।